बाक्सानि रुपहियाव गोदानै जोनोम मोनबाय एन्टि ससियेल एक्टिभिटी मनिटरिं कमिटि। बाक्सा जिल्लानि रुपहियाव रुपहि हालामाव सोमजिनाय बायदि समाजारि जेंना आरो गाज्रि थासारिफोरखौ नोजोर होनाय आरो होबथानायनि राहा लानाय थांखिजों रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, रुपहि दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रुपहि बियाब दुलाराय बाथौ गौथुम, रुपहि बाजार जौगाखां आफाद, रुपहि हालाम आरो नोगोर बिथांखि जौगाखां आफाद गासै मोनस्नि आफादजों जथायै एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिखौ दानाय जादों। एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिनि गुबै थांखियानो जाबाय गान्जा सोबनाय, ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, जुवा, थास आरो थिर गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। गान्जा सोबनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था। बर' लाइमोन सिख्ला आरो आइजोफोरा आब्रुथि गैयै खसाब गाननानै बेरायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द खालामनांगौ। रुपहि हालामनि सक बाजारफोराव थानाय हटेल, साहा दखान आरो गय दखानफोराव जौ आरो फेग्रा मुवा फाननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो लोगोसे एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिनि बिथोनफोरखौ मानियाब्ला सुबुंफोरनि सायाव गोख्रोङै राहा लानाय जागोन आरो नांगौ जायोब्ला आयेननि मदद लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंदों। आरो बिनि सायाव दिनै बे कमिटिया बाक्सानि रुपहि बाजाराव मोनसे हानजा सुरनायनि गेजेरजों सिगाङाव बेनार लानानै माइकजों गान्जा सोबनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था, उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनांगौ, उन्दै बैसोआव गारि सालायनायखौ बन्द खालामनांगौ, थिर खेला गेलेनायखौ बन्द खालामनांगौ, बाजाराव जौ सेरेब फाननायखौ बन्द खालामनांगौ, थास जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव था बायदि बायदि स्लगानजों फोसावनानै रुपहि बाजाराव गोमसार होदों। दिनैनि बे गोदानै जोनोम मोननाय एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिनि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिनि आफादगिरि नारायण बसुमतारी, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दैमालु खेरखातारि, एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिनि नेहाथारि बानाथि बसुमतारी, लोगोसे भिअनि बिबानगिरि घरामारा भिसिडिसिनि सिआरभि, रुपहि भिसिडिसिनि सिआरभि आरो गावसुंथा हानजानि आइजोफोर बे हाबाफारियाव बाहागो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। एन्टि ससियेलनि थाखाय माखासे रेलि हाबाफारि लादों, मा फोरमायगोन बेखौ गोदान आफाद जोनोम जानायनि गेजेरजों? दिनै जोंनि रुपहि ओनसोलाव जोंनि रुपहि हालामनि गासै माहारियारि आफादफोर, बे जायफोर आफादफोरा रुपहि दखरा बर' फरायसा आफाद, रुपहि दखरा बर' आइजो अनसाय आफाद, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रुपहि बाथौ गौथुम, बाजार कमिटि, डेभेलप कमिटि बिथांमोन आरो जोंनि बे ओनसोलनि साननो हानाय गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो जयै सावरायलायनानै जोंनि समाजाव जानाय गाज्रि जाथायफोरखौ जाहाथे होबथानायनि गेजेरजों फोसाबनायनि मोनसे राहा लामा लानो हायो नामा बेखौ सानदांलायनानै बे दिनैनि एन्टि ससियेल एक्टिभिटीज मनिटरिं कमिटिखौ दानाय जादों। आरो बे गोदान आफाद जोनोम जानायनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव जेसेबांखि जोंनि बर' फिसाफोरा जिबायदि गाज्रि थासारि, जिबायदि गावनि लाइफआव मोनसे गाज्रि दिस्य बेफोरखौ जों नुनाय जायो, बे कमिटिनि गेजेरजोंनो बेफोरखौ जोङो होबथानो हागोन होननानै दिनैनि बे आफादा जोनोम जादों। उननि समाव आरो मा हाबाफारि लालांबाय थागोन होनना फोरमायगोन जिहेतु बे समाजारि बेरेखा हाबानि थाखाय? बेखौ जोङो दिनै गिबि हिसाबै लानाय जादों। उननि समफोराव जोङो बेखौ कमिटिया मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे जोङो गामि आफादाव थांनानै बा दिनैनि गेजेरजों जोङो गामि आफादाव मोनसे मेसेज हरगोन। बे गामि आफादनि मानसिफोरखौ लाफानानै जा जोंनि गथ' गथाय बे गथ' गथायफोरा जि
जा गाज्रि लामाजों थांदों बेफोरखौ जों माबोरै होबथानायनि राहा लानो हागोन बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों गामि आफादखौ सांग्रांथि होनाय जागोन आरो बेनि गेजेरजोंनो गामि आफादा जोंखौ मदद होनांगोन आरो जाय गामिनि समाज न'खरफोर बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनांगोन हेफाजाब होनायनि गेजेरजों जों निस्सय बे खामानिखौ मावनो हागोन आरो फोसाबलांनो हागोन रेलि खालामदों होनना फोरमायगोन दिनै नोंथांमोना दिनै जोङो रुपहि ओनसोलाव जोंनि रुपहि बाजाराव माखासे जेरैहाय जौ फाननाय थिर खेला गेलेनाय जोंनि रुपहि बाजाराव जागासिनो थादों बेखौ जोङो खालिबोल' रुपहि बाजारावल' बे रेलिखौ लानानै जोङो दिनैनि गेजेरजों सांग्रांथि हरनाय मेसेजखौ लानाय जादों जिहेथु बिदि सांग्रांथि खालामसेयावबो जुदि माखासे समाजारि बेरेखाफोरखौ जुदि बन्द' खालामाबा नोंथांमोना मा राहा लागोन होनना फोरमायगोन जिहेतु आयेननि माबा मोनसे राहा लागोन दिनैनि बे फोस्रावनायनि गेजेरजों जों जा बिथोनफोरखौ होनानै जोङो बेनाराव लिरदों जाय सुबुंफोरा बे बिथोनफोरखौ मानियाब्ला एबा जोंनि खामानि लानाय मावनो लानाय खामानिफोरनि सायाव जुदि हेंथा होयोब्ला जों आफादा बे कमिटिया गोख्रोङै राहा लानाय जागोन आरो जुदि बे जोंनि आफादनि सायाव बिथांमोना जोंखौ नाखस खालामोब्ला जोङो आयेननिबो राहा खालामनाय जागोन हाबा जाखानाय दिनै जोङो ससियेल मेडियाफोराव नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों जोंनि जा न'खर दाखानाय हौवा हिन्जाव बिसि फिसाय बा सासे सानै गथ' गोनां बिमा सासे सानै गथ' गोनां बिफा बिसोरनि गेजेराव जा गावसोरनि मोजां मोनलायनायनि गेजेरजों सोरबाया हौवाखौ गारनानै गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसायजों दैखारलांदों आरो बै हौवायाबो गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानानै दैखारलांदों आरो गुबुन हिन्जाव न'खराव लाबोनानै हाबा लादों बेफोरखौ जोङो दिनैनि बे कमिटिनि गेजेरजोंनो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे होबथागोन आरो होबथानायनि गेजेरजों न'खराव दायित्व लानांगोन न'खरनि बिमा बिफा आरो गामि समाजा नोंगौ नोंथांमोना बयबो नोजोर होबा नुगोन जोंनि एन्टि ससियेल जि एक्टिभिटिसफोर बेयो सानफ्रामबो सानफा एफा बांबोगासिनो दं उन्दै बैसोआव हाबा जानाय आइजोआनो जा हौवायानो जा लांखारलायनाय तास गेलेनाय जोंनि जायगायाव माखासे ड्राग्स सोबनाय उन्दै उन्दै गथ'फोरा ड्राग्स सोबनाय बे बांबोगासिनो दं फारसेथिं आब्रुथि गैयै जि ड्रेसफोर गाननाय जों बेफोरखौबो नोजोर होबा नुनो मोनो बेखायनो मोनफ्रोमबो बिथिंखैजा जेन माने सांग्रांथि जायो आरो जोंनि जायगायाव जों गोग्गो समाज मोनसे गोदानै दाफिननो हागोन नामा बे थांखिजों आरो बे नोजोरजों जोङो बे एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटि दानाय जादों बेवहाय दं आबोब दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बे बाजारनि रुपहि बाजारनि डेभेलपमेन्ट कमिटि आरो जोंहा मोनसे आफाद दं रुपहि एरिया एन्ड टाउन प्लेनिं कमिटि बेबो दङ बे गासैजों जों खौसे जानानै आरो बाथौ आफाद बे खौसे जानानै बे आफादखौ दादों आरो दिनै गिबियै हानजा सुरनायखौ जों लादों आरो दिनैनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो रुपहि आन्सलिकनि मोनफ्रोमबो जायगायाव बे बेनारखौ जों होनाय जागोन जिहेथु फुजा मेला फैबाय दं दा जों बेखौ होबथानायनि बेनो गिबियै जों स्टेप लाग्रोदों आरो बेनि उनाव जोङो मा राहायै जों बेनिफ्राय गोजान जानो हायो होबथानो हायो बेखौ जों आरो बे आफादनि गेजेरजोंनो सावरायनाय जागोन आरो बै फुजा कमिटिनो माने गथायनाय जागोन आरो जेन नैबे खामानिखौ जों बे फुजाफोराव मावनो नाङा बा मावनो मोननाय नङा जिहेथु हाबा जाखानाय आइजोफोरा गोबां गुबुन फिसाय थाखानानैबाबो गुबुनजों जुलि जाबाय थानायखौ जोंनि बर' समाजाव गोबां नुनो मोनदों नाथाय बेनि सायाव नोंथांमोनहा माबा मोनसे राहा लागोन नामा दा बेखौ होबथानायनि मोनसे लामाया बेनो जोङो गौथुमफोरा बेखौ थोंजोङै होबथानो हानाय नङा बेखौ होबथानो थाखायबा गिबियाव बै न'खरनि गारजेनफोरा जोंखौ मदद होनांगोन आरो बै न'सुंसेनि मानसिफोरा बेखौ नोजोर होनानै हयथ' इनफरमेसन होनांगोन न'खरनोबो गारजेनफोरनि इनफरमेसन होनांगोन आरो रायजोआ गोख्रोङै बेनि सायाव बेबस्था लानांगोन आरो बै रायजोजों न'खरजों लोगो जानानैसो जोंनि बे आफादा बेखौ होबथानायनि राहाखौ लानो हागोन आरो आं बेखायनो गिबियाव खावलायग्रोयो जोङो दिनै बुंदोंबाबो गुबैयै न'खरा मोनफ्रोमबो जेंनायाव खालि उन्दै हाबा लानाय नङा खारलांनायनिल' नङा
ड्राग्स जानायनि बेलायावनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव बे न'खरा खिन्थु गुबै माने गाहाय राहाखौ लाग्रोनांगोन बिनि उनावसो गौथुमफोरा बेखौ माने माखासे राहानि गेजेरजों होबथानो हागोनखौ आं मिजिं थियो आरो आंनि नोजोरा बुङो কাৰ্যসূচী দিনক দিনে আমাৰ অঞ্চলত গোটেই এৰিয়াত দুৰ্নীতিবিলাক আৰু বেয়া পৰিৱেশবিলাক সৃষ্টি হৈ আছে যেনে ড্ৰাগছ গাঁজা আৰু সৰু বয়সত মানে বাইক চলাই বিভিন্ন বিপদগ্ৰস্ত হোৱা আৰু বিবাহিত পুৰুষ মহিলা বহু ধৰণৰ সমাজত মানে সমস্যা সৃষ্টি কৰিছে যেনে বিবাহিত মহিলাই অন্য পুৰুষৰ লগত যায় আৰু পুৰুষেও অন্য বিয়া হোৱা তিৰিটিও মানে বিয়া কৰে এনেকুৱা অৱস্থা মানে হৈ আছে আৰু অঞ্চলত বিভিন্ন বেয়া বেয়া অভ্যাসবিলাক যেনে তীৰ খেলা আৰু জুৱা খেলা এইবিলাক বেছিকৈ দেখা দিছে আকৌ সৰু সৰু বয়সৰ ল'ৰা ছোৱালী ছাত্ৰ ছাত্ৰী তেওঁলোকৰ মাজতো বহু ধৰণৰ মানে সমস্যাৰ সৃষ্টি হৈছে মানে চাইল্ড ক্ৰাইমছটো বেছি ওলাইছে সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আমি যৌথভাৱে প্ৰথমে আববে অল বডো উইমেন ৱেলফেয়াৰ ফেডাৰেশ্যন আৰু ৰূপহী অঞ্চলৰ ৰূপহী প্ৰাইমাৰী তেওঁলোকে মিটিং এখন মাতি দিলে তাৰপিছত আমাৰ ইয়াৰে ৰূপহী এৰিয়াৰ গোটেই ইণ্টেলেকচুৱেল যেনে গোটেই মানে কমিটি যেনে সাহিত্য বাথৌ এফচু আবব আৰু বুদ্ধিজীৱী তেওঁলোক গোটেইকেইটা মানে আলোচনা হ'ল যে যৌথ এখন কমিটি গঠন কৰিব লাগে এতিয়া যৌথ কমিটিখন হৈ গ'ল হৈ যোৱাৰ পিছত মানে আলোচনাৰ মাধ্যমত শুদ্ধভাৱে এই বেনাৰখন সৃষ্টি কৰা হ'ল আৰু আজিৰ দিনৰ পৰা এই বেনাৰটো মানে দিয়া হ'ব আৰু ৰূপহী অঞ্চলত ৰূপহী আঞ্চলিক হিচাপে প্ৰথমে আমি এইটো চিন্তা কৰিছোঁ যে এইটো শুধৰণি কৰিব পাৰোঁ নেকি এনেইতো চৰকাৰে লৈছে সৰু বয়সত বাইক চলাটো মানে এইটো দণ্ডনীয় আইনমতে দণ্ডনীয় আৰু ড্ৰাগছ বেছি প্ৰচলন হৈছে ড্ৰাগছ খাই মানুহবিলাকে অভাৱত জেনেৰেশ্যন একেবাৰে ড্ৰপছ হৈ যাব ধৰিছে এনেকুৱা ধৰণৰ বহুত সমাজত দেখা দিয়া সমস্যাসমূহ যাতে দূৰ কৰিব পাৰে নেকি এনেকুৱা ধৰণৰ আমাৰ ৰূপহী আঞ্চলিক এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিজ মনিটৰিং কমিটি বুলি এখন কমিটি গঠন কৰি লোৱা হ'ল এইটো অকল আবব নহয় আববে সৃষ্টি কৰি দিলে অল বডো উইমেন ৱেলফেয়াৰ ফেডাৰেশ্যন ৰূপহী প্ৰাইমাৰীৰ কমিটিয়ে এইটো সৃষ্টি কৰি দিলে তাৰপিছত কমিটি এখন গঠন কৰা হ'ল কমিটিত কোন কোন সংগঠন আছে ইয়াত সাহিত্য আছে বড়ো সাহিত্য আছে এফচু আছে আৰু বাথৌ আছে আৰু বুদ্ধিজীৱী আছে যিমানবোৰ মানে আমাৰ অঞ্চলৰ ৰূপহী অঞ্চলত যিমানবিলাক বুদ্ধিজীৱী আছে তেওঁলোকক লৈয়ে এই কমিটিখন গঠন কৰা হ'ল আজি মানে প্ৰথমে বেনাৰটো দিয়া হ'ব বেনাৰ আজি দিয়া হ'ব আৰু ইয়াৰ পিছত আকৌ মানে মিটিংখন সেই কমিটিখন কি বুলি কয় কমিটিখন আকৌ এক্সিকিউটিভ মিটিং মাতি সময় বিশেষে কিছুমান আইন বিশেষে কিছুমান সমস্যা বিশেষে আইনগত আশ্ৰয় লৈও কাম কৰা হ'ব বুলি ৰাইজক মানে এতিয়া গাঁৱৰ ৰূপহী অঞ্চলৰ যিমানবোৰ গাঁও আছে সেই গাঁৱৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীসকলক তেওঁলোকক এৱাৰনেছ কৰা হ'ব যে এনেকুৱা কৰিব নালাগে আৰু মিছামিছি অভাৱত কি বুলি কয় অভাৱত এইবিলাক দুৰ্নীতিত যাতে নাযায় আৰু অভাৱত আইনগত দণ্ডনীয় নহয় সেইকাৰণে সাৱধানতা দিয়াৰ কাৰণে গাঁৱত এৱাৰনেছ কৰাৰ কাৰণে এইটো হাতত লোৱা হৈছে অঞ্চলটোত এৱাৰনেছ কৰাৰ কাৰণে আজি আপোনালোকে সমদল বাহিৰ গৈছে মহিলাসকলে অংশগ্ৰহণ কৰিছে নিশ্চয়কৈ ভাল পদক্ষেপ এইটো ভাল কি কৈছে আজি এৱাৰনেছৰ কাৰণে সামাজিক কাৰ্যকলাপ বন্ধ হ'ব লাগে কাৰ্যকলাপ বন্ধ হ'ব লাগে যাতে যিমান পাৰে মানে চেষ্টা কৰাৰ কাৰণে বেছিকৈ মানে হৈছে আৰু কিছুমান আমাৰ বড়ো ভাষাত আব্ৰু বুলি কয় কিছুমান ডিচিপ্লিনাৰী ড্ৰেছ পাতি এইবিলাকো লোৱাৰ কাৰণে আমাৰ বড়ো সমাজৰ মাজত সেইটো চিন্তা চৰ্চা কৰিছে এইটো দূৰ কৰা হ'ব আজি স্কুল চৌহদত বিদ্যা মন্দিৰত
বহুত দুৰ্নীতি দেখা হৈছে যে মানে ছোৱালীবিলাক ল'ৰাবিলাক বেয়া যেনে চিগাৰেট কিবা কিবি এইবিলাক খায় স্কুল ছুটি নোহোৱাৰ আগতে বহুত এইবিলাক মানে দৃশ্য দেখা হৈছে এইবিলাকৰ কাৰণে সমস্যা যাতে বেছি দূৰলৈ নাযায় আমাৰ বুদ্ধিজীৱীসকলে ৰূপহী অঞ্চলৰ বুদ্ধিজীৱীসকলে এই পদক্ষেপ লোৱা হৈছে আৰু গাঁৱত এৱাৰনেছৰ কাৰণে এই সাহিত্য আৰু বাথৌ আৰু আবব এপছু যৌথভাৱে মানে কৰা হ'ব बाजार सोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लार्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च सोरुमावबो खुंफुं जानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन